खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 मार्च समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोब्राब नाजानायनि गोथार फिथाइखौ मोनफुंगोन। नखराव खुसिजों साग्लोबसारगोन। वृष राशि। थांखिसिम सौहैनो नाजानायाव गावनि आंगोआनो हेंथा होगोन। गोसोआ दुखु मोनगोन। मिथुन राशि। रांखावरि आरजिना लानो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां सान जागोन। कर्कट राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसारनो हागोन। बिमा बिफानि सुखु फैगोन। सिंह राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो गुबुनजों निन्दा होजागोन। साना जेथो गोनां जागोन। कन्या राशि। नोंथाङा सानस्लाबनो हायैयाव गाज्रि हाबा मावफ्लांगोन। नखराव बिमाया गोजोन गैयै जागोन। तुला राशि। नखराव धोन दौलत बांगोन। रांखावरि आरजिना लानो मोजां सान। वृश्चिक राशि। गोसोआव गोथार साननाय सोमजिगोन। गोदान मिजिं लाना आगान सुरलांनो हागोन। धनु राशि। गोजान लामा दावबायनो हागोन। रंजा खुसियै समखौ बारहोहरनो हागोन। मकर राशि। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै गोसोआव गिनाय सोमजिगोन। असान्थियैनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। थांखिसिम सौहैनो थाखाय गुबुननि मदद लानांगोन। गोसोआ थुलुंगाखांगोन। मीन राशि। मावनो लानाय खामानिया गुलुं गुजुं सोमजिगोन। खामानिफोरा जाफुंनाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों थांग्रा वार्ड नं 4आव माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माय सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।